खुलुमबाय बि बड'लेण्ड टेलिभिजन दिनैनि रादाबखौ फरायदों आं संसार बर'आ दिनैनि गाहाय रादाबफोराव दङ बिटिसि खुंथाया दिनै मेलेमजिबिफोरजों जुथुमदों बाक्सा जिल्लानि सिमायाव थानाय अक्सिजेन प्लान्टखौ बिस्वजित दैमारी आरो पियुष हाजरिकाया नायगिदिंहैदों आसामा सप्तासेसिम जेंना गैयाजासे कर'नानि हेंथा जुजिनो हागोन क'क्राझाराव गोबां बिबांनि हाथियार आरो बेरफ्रुग्रा बेसाद बोखांदों 12 निफ्राय 45 बोसोरनि सुबुंनो भेक्सिन होनायनि थाखाय 22 एप्रिल खालि एप बेखेवगोन आलफा उदांनि राङारि नेहाथारि जीवन समखौ आफादनिफ्राय उदां खालामबाय हुमेन बरागहाय आरो जुबलिखौ कभिड गाग्लोबबाय दिल्लीखौ फिन 6 सान लकडाउन फोसावफिनबावबाय आफगान रौनियानि आउटपोस्टआव गाग्लोबनायाव 7 थिउरिया थैयो 7 जोखोम राजस्थान रयल्सआ कलकाता नाइट राइडार्सखौ 6 विकेटजों फेजेनो करण जौहरनि कम्पानि धर्म प्रडाक्शना रांनि आंखालाव हालाय-हाफाय जानांदों नवाजुद्दीन सिद्दीकीया सेलिब्रिटिफोरनि भेकेशनाव थांनायखौ साबजायाखै दानिया आबुं रादाब बिटिसि खुंथायनि बानजायनायाव दिनै गुवाहाटी नोगोरमायाव मेलेमजिबिफोरजों जुथुमदों एबा इन्टेलेक्चुअल्स मिट लादों गुवाहाटी नोगोरमायाव बर' हारिनि मेलेमजिबिफोरजों जुथुमनाय बे मेलाव बिटिसिनि गाहाय प्रमोद बर'जों लोगोसे लेङाइ गाहाय गबिन्द चन्द्र बसुमतारी बुंथिगिरि कातिराम बर' आरो दुलाराय बर' फरायसा आफादखौ लाजेननानै बर'नि गुबुन गुबुन माहारियारि आफादनि दैदेनगिरिफोरा बाहागो लायो सुलुङाव फोरमायथिनाय बादिब्ला मेलेमजिबिफोरजों सावरायनाय बे मेलाव बिटिसि खुंथाया गोदान साख्रि सोरजिनाय स्कुल डेभेलपमेन्ट लाइमोनफोरनो थिसुंथाइ होनाय ससियेल वेलफेयार सोलोंथाइ हारिमु आरो थुनलाइ जौगानायजों लोगोसे बिटिआर हालाम जौगाखांहोनाय आरो गोग्गो आरो खौसेथि बर' हारि दानायनि सायाव गोबाङै सावरायनाय जायो आरो मेलेमजिबिफोरनिफ्राय बिटिसि खुंथाया सुबुरुन लायो कर'ना भाइरासनि अलखद समाव हादरनाङै अक्सिजेननि आंखाल जाफुनाय समावनो बिटिआर हालाम आरो आसामनि थाखाय मोजां खौरां बाक्सा जिल्लानि भारत भुटान सीमायाव थानाय सानफ्रोमबो 50 मेट्रिक टन अक्सिजेन दिहुननो हानाय सामरुप जंखारनि अक्सिजेन प्लान्टखौ जागायफिननो थांखि लादों बेनि थाखाय सावस्रि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मानि बिथोन बादियै रायजोआरि सावस्रि मन्थ्रि पियुष हाजरिका आरो राज्य सभानि एमपि बिस्वजित दैमारीमोना दिनै सामरुप जंखाराव थांनाय अक्सिजेन प्लान्टखौ नायहैदों मुख'नो गोनांदि फैगौ 40 सानसेनि गेजेरावनो भुटाननि बे अक्सिजेन प्लान्टआ आबुं महर मोनगोन होनना बुंथिदों बिस्वजित दैमारी आरो पियुष हाजरिकाया कर'ना एबा कभिडनि हेंथायै जुजिनायाव सप्तासेनि थाखाय आसामा जेबो जेंना नुजाथिनाय नङा फैबाय थानाय सप्तासेनि थाखाय आसामाव अक्सिजेन रेमेडि शिविर भेक्सिन आरो आइसिइउ थोजासे दं बे बाथ्राखौ फोसावदों आसामनि सावस्रि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया सावस्रि मन्थ्रि फोरमायथिनाय बादिब्ला सनिबारखालि आसामाव आरोबाव 2 लाख कभिड भेक्सिन सफैनायखौ लाफाना आसामाव बे समाव 4,06,000 भेक्सिन 12,000 रेमेडि शिविर स्टकआव दं बबेखानि अक्सिजेननि आंखालखौ सुफुंनो थाखाय आसामाव मोन 8 मिनि अक्सिजेन प्लान्ट थियारि खालामबाय थानाय जादों आरो गोदानै गं 12 अक्सिजेन प्लान्ट फसंनायनि बागैबो सावस्रि बिफाना सावरायगासिनो दं होननानै खौरांगिरिनि सिगाङाव फोरमायदों सावस्रि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया दानिफ्राय साफ्रोमबो कर'ना बेरामिनि थाखाय आसाम सोरखारा सानसेयाव 300 रां खरसा खालामगोन बे 300 रांजोंनो फुंनि सानजौफुनि आरो हरनि जानायजों लोगोसे लोंग्रा दै जगायनाय जागोन बबेखानि कर'ना बेरामिफोरा गावबा गावनि गोसो बादियै आदार जानो हागोन बेनि थाखाय केयार सेन्टारनि साखाथियाव केन्टिन थागोन होननानैबो सावस्रि मन्थ्रिया फोसावदों क'क्राझार जिल्लायाव रैखाथि बिफाना फिन गोबांथार बिबांनि हाथियार गुलि बारुद आरो बेरफ्रुग्रा बेसादफोरखौ बोखांनो हादों क'क्राझार पुलिस आरो एसएसबि जवानफोरा सुनिबारखालि रिपु हाग्रा ओनसोलाव जथायै अपारेशन खालामनानै आयेन बेरेखा हाथियार आरो बेरफ्रुग्रा बेसादफोरखौ बोखांदों सुलुङाव फोरमायथिनाय बादिब्ला मोनसे स्रोद सुलुंखौ बिथा खालामनानै क'क्राझार पुलिस आरो एसएसबि जवानफोरा रिपु हाग्रायाव अपारेशन खालामनानै आखाइजों बानायनाय गंनै राइफल थरसे चाइनिज ग्रेनेड गं 87 जेलटिन स्टिक मोन 200 डेटोनेटर 9mm पिस्तलनि गंथाम मेगजिन मोननै सेफ्टि फ्यूज वायर कइल मोब्लिबारि तार बान्डलसे 12 भल्टनि थरब्रै बेटारिफोरखौ बोखांनो हायो बेजों लोगोसेनो गंनै प्रेसार कुकार गंनै रुवा गंब्रै साइकेल आरो माखासे अजद गोनां मुवा बेसादफोरखौ रैखाथि बिफाना बोखांनो हायो होननानै फोरमायदों मुख'नो गोनांदि सुनिबारखालि रिपु हाग्रा ओनसोलनिफ्राय बोखांनो हानाय आयेन बेरेखा हाथियार आरो बेरफ्रुग्रा बेसादफोरा बड'लेण्डआव गोदानै जोनोम मोननाय उदखारि आफाद नेशनेल लिबारेशन फ्रन्ट अफ बड'लेण्ड सुंद'यै NLBनि होननानै रैखाथि बिफाना सन्देह खालामदों
मिरु सोरखारा फैगौ 1 मे खालारनिफ्राय हादरनाङै 18 निफ्राय 45 बोसोरनि सुबुंनो कोविड वैक्सीन होगोन। बेनि थाखाय मिरु सोरखारा 28 मे खालार खालि रेजिस्ट्रेशन एप बेखेवगोन। बे बाथ्राखौ सावस्रि मन्थ्रि डॉ हिमन्त बिश्व शर्माया खौरांगिरिनि सिगाङाव फोरमायदों। 18 निफ्राय 45 बोसोर बैसोनि सुबुंफोरा वैक्सीन लानो थाखाय सोरखारा फोसावनाय एबा मुं रेजिस्टार खालामनायनि उनाव मिरु सोरखारा बबे रायजोआव बेसेबां वैक्सीन नांगौ बेखौ गनायथि होगोन। बबेखानि आसामनि रायजो राजाफोरनो वैक्सीन होनो थाखाय रायजो सोरखारा कोविड वैक्सीन दिहुनगिरि सीराम इन्स्टिट्यूट अफ इंडियाजों कन्टेक्ट खालामखाबाय होननानैबो सावस्रि मन्थ्रिया फोरमायदों। परेश बरुवा दैदेननाय आलफा उदांनि राङारि नेहाथारि जिबन समखौ आफादनिफ्राय उदां खालामबाय एबा रिलिज होबाय। आलफा उदाङा दिनै गांसे प्रेस बिबुंसार फोसावनानै जिबन समखौ आफादनिफ्राय रिलिज खालामबाय। मुंख'नो गोनांदि आलफा उदांजों लांखारजानाय ओएनजीसीनि सासे सोद्रोमानि बागै दासिम जेबो गुमुर मोनि समावनो आलफा उदाङा राङारि नेहाथारि जिबन समखौ आफादनिफ्राय रिलिज होबाय होननानै फोसावदों। आलफा उदांनि गोजाम केडार जिबन समनि देहायारि हालोदखौ नोजोर होनानै आरो जिबन समनो गोजौ थाखोनि मोजां फाहामथाय होनो थाखाय आफादनिफ्राय उदां खालामनाय जादों होनना आलफा उदाङा प्रेस बिबुंसाराव फोरमायदों। फोरमायथिनाय बादिब्ला जिबन समा थांनाय गोलाव समनिफ्रायनो गोब्राब जब्रायाव गोलैना दं आरो बे समाव बिनि देहायारि हालोदा गाज्रि। 25 एप्रिल 2021 एबा दिनैनिफ्राय जिबन समा आलफा उदांनि जायखिजाया खामानिजों लोब्बा थानाय नंला। आसामनि गागि थुनलाइगिरि खौरांगिरि मेलेमजिबि आरो समाज सिबियारि हुमेन बरागहाइनि देहायाव कोविड पजिटिव मोननो हादों। सनिबार खालि गेदेमा थुनलाइगिरि बरागहाइनि देहायाव कोविड पजिटिव मोनदों। रिपर्टनि बादिब्ला बे खौरांखौ सुजुनाय समसिम हुमेन बरागहाइनि देहायाव मोजाङैनो दं आरो बिथांखौ गुवाहाटी मेडिकेल कलेज देहा फाहामसालियाव एडमिट खालामनाय जादों। ओरैहाय आसामनि मुंदांखा देंखोगिरि जुब्लि बरुवानि देहायावबो मैया कोविड पजिटिव मोननो हादों। रिपर्टनि बादिब्ला थांनाय साननैसो सिगांनिफ्रायनो जुब्लिनि देहायाव एसे गुजुनाय आरो लोमजाख्रुनायजों लोगोसे कर'नानि लैखोनखौ नुनो मोननाय जादोंमोन आरो सनिबारखालि कोविड टेस्ट खालामनायनि उनाव बे सन्देह खालामनाया सैथोआव सोलायो। आसामनि मुंदांखा देंखोगिरि जुब्लिया बे समाव हम आइसोलेसनाव थानानै कोविड ट्रिटमेन्ट लादों होननानैबो सुलुङाव फोरमायदों। हादरनि राजथावनि गोदान दिल्लीखौ गिबि मन्थ्रि अरविन्द केजरीवाला फिन 3 मेसिम फुंनि 5 रिंगायाव लासे 6 साननि थाखाय लकडाउन फोसावफिनबावबाय। कर'नानि नैथि दोहौ साग्लोबसारनाय थासारिया दासिमबो थाद'नाय गैयैखौ नोजोर होनानै राजथावनिखौ फिन लकडाउन फोसावफिनबावबाय। हादरनाङैनो थांनाय 24 घन्टायाव 3.5 लाख बेरामिफोरनि गोदान रिपर्ट मोननो हादों। मुंख'नो गोनांदि दासान्दि हादराव बेरामिनि अनजिमा बांनाय आरो अक्सिजेननि आंखालनि जाहोनाव देहा फाहामथायनि राहाया एसे जेंना नुजाथिदों। आफगानिस्ताननि बादशाह खुंथायाव शहरी बुजुर्ग जिल्लायाव थांनाय सनिबार हराव मोनसे आफगान रौनियानि आउटपस्टनि गावलायनायाव सा 5 थिउरिया थैयो आरो सा 8 जोखोम जायो। बे खौरांखौ आफगानिस्ताननि टल निउजनि क्वाटिंजों प्रभिन्सियेल पुलिसआ होयो। सांग्राङै थिउरियाफोरा धमकी होदों दि जुदि मेनि सिगांनो आफगानिस्ताननिफ्राय गुबुन हादरारि रौनियाखौ हादोरनिफ्राय बोखारा अब्ला बिसोरनि सायाव फिन गुलि बारुदजों गावग्लुंफिननाय जागोन। थिउरिया हानजाया बुंबावदों दि गोलाव समसिम दावहा खालामगोन, सानथ्र'हायै बुथारगोन आरो फोजोबस्रांनायनि गासैबो दायनिगिरिया जागोन जाय बे बुंनाय बाथ्राफोरखौ सिफायगोन। साननानै लानाय जादों दि थिउरियाफोरा बे बाथ्राखौ थामहिनबा धमकीखौ थोंजोङै आमेरिकाखौनो होदों। राजस्थान रयेल्सआ आइपिएल 2021 नि 18थि मेचआव कलकाता नाइट राइडार्सखौ 6 विकेटआव फेजेनना बिथांमोना नैथि खेब देरहानो हाबाय। गिबियाव राजस्थान रयेल्सआ टस देरहानानै बेटिंनि थिरांथा लादोंमोन। कलकाता नाइट राइडार्सआ होनाय 134 रान टार्गेटखौ राजस्थान रयेल्स हानजाया 7 बल थासेयावबो 4 विकेट खोमाना देरहानायाव जाफुंसार जानो हायो। राजस्थान हानजानिफ्राय सन्जु मेमसना 41 बलाव 4 फर आरो 1 सिक्सार बुनानै गासै 42 रान बांसिनै बुयो। ओरैहाय नट आउट डेभिड मिलारआ 23 बलाव 22 रान बुयो। कलकाता नाइट राइडार्स हानजानिफ्राय वरुण चक्रवर्तीआ 2 विकेट लायो। मुंख'नो गोनांदि राजस्थान रयेल्सआ दासिम 4 पइन्ट्स आरजिनानै पइन्ट्स टेबोलाव 6थि फारिलाइयाव दावखोबाय। सुलुङाव फोरमायनाय बादिब्ला करण जहारनि कम्पानि धर्म प्रडाक्शना बे समाव गोबां रांनि आंखालाव गोग्लैनानै दं, जायनि थाखाय करणनि माखासे फिल्म प्रजेक्टफ्रा गेजेर ससेयावनो नांथाना दं आरो खायफा फिल्मखौथ' केन्सेलबो खालामनांगौ जाबाय। मिथिनानै मोननाय बादिब्ला फक्स स्टारआ धरन प्रडाक्शनाव रां बाहायनाय समाव मोजाङै सोलिनो हादोंमोन, नाथाय दायो फक्स स्टारआ भारतनिफ्राय फालांगिखौ बोखांबाय। बेनि थाखायनो करणनि ब्रह्मास्त्र फिल्मआ आसखान्दा जानानै दं आरो तख्त फिल्मखौ केन्सेल खालामनांगौ जाबाय। रिपर्ट बादिब्ला थाबथानाय फिल्मखौ आबुं खालामनो थाखाय करण जहारआ लन्दननि कम्पानि लाइकाजों मोजाङै डिल खालामो, जाहोनाव करणनि थाबथानाय फिल्मनि खामानिया जागायफिनो। दायो कर'नानि गाज्रि थासारिनि थाखाय करणनि धर्म प्रडाक्शना मार्केटनिफ्राय थाइसेबो रां मोननो हायाखै, जायनि थाखाय करण जहारआ बे समाव माखासे फिल्म आखायाव थासेयावबो मावनो हायाखै।
कर'नानि गिथाव साग्लोबनाया सरासनस्रा सुबुंफोरनि अनगायै बलिउडनि माखासे सेलिब्रिटिफोरनि जिउखौबो फोजोबस्रांगासिनो। बेबादि थासारियावबो माखासे बलिउड सेलिब्रिटिफोरा गाहायै टाइगार श्रॉफ, दिशा पटानी, सारा आली खान, रणबीर कपूर, आलिया भट्ट बिथांमोना मालदीवआव भेकेशनाव थांदों। बेनिनो माखासे सावगारिफोरा ससियेल मिडियाआव भाइरेल जादों। सेलिब्रिटिफोरनि बेबादि खामानिखौ बलिउडनिनो गुबुन सासे सेलिब्रिटि नवाजुद्दिन सिद्दिकी बिथाङा मोजां मोनाखै। जायनि थाखाय बिथाङा थोंजोङै मुं लायालासिनो स्पट बयजों बाथ्रा रायज्लायनायनि गेजेरजों ओरै बुंदों, सुबुंफोरनाव जाग्रा आदार गैया आरो नोंथाङा रां गारगासिनो। एसेथ' लाजि, बिसोरो मा बाथ्रा बुंगोन, बिसोरथ' मालदीवखौ फावथिना बानायगासिनो। आङो मिन्थियादि बिसोर टुरिजम इन्डास्ट्रिजों मा रादाय दं, नाथाय सुबुंथि महरै अन्नानै गावनि भेकेशन सावगारिखौ गावनावनो लाखि। बेवहाय गासिबो बे अलखद समजों सहायनो गोनां जादों। बिसोरनो बे सावगारिफोरखौ दिन्थिनानै बिसोरनि गोसोखौ दा सिफाय। दिनैनि रादाबा एसेनोसै, गोजोन्थों।